जेबो गदबदियाबो गैया जेबो गैया रेसन माइरंबो मोनजाया गैखाया आरोखि साननो थाङोबा दुखुजों गाबथावथाव आरो दा आं गोसोआनो आंना बर'खौनो मोनबा रावनिबो अनसुंथाइ गैयाबा होनानै मा लाब दं बिदि सानदों आरोखि होनाया दायो आं दंफैयो 2 नं दतमा बिधान सभा बियाबाव बे 2 नं दतमा बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय बे सेरफांगुरि बे हाथायाव दंफैयो बे हाथायाव आङो बे दतमा बिधान सभा बियाबनि भटार्स रायजोफोरनि जों गोसोनि बाथ्रा जोङो मिथिनानै लागोन आरो भटार्स रायजोफोरजों जोङो सावरायगोन बिथांमोना थारैनो बे दतमा बिधान सभा गोदान बे बिधान सभा बियाबाव माबायदि बिजाथिखौ हास्थायदों आरो माबायदि राजथान्दैखौ बिथांमोना हास्थायदों आरो माबायदि बिथांमोना बे फैबाय थानाय 9 जिथु एप्रिलनि आसाम बिधान सभानि बिसायख'थियाव माबायदि बिथांमोना भट थुनो थाखाय थियारि जानानै दं आरो बिदिब्ला जोङो फैदो जोङो भटार्स रायजोफोरनि साखाथियाव थांनि आरो बिथांमोननि गोसोनि बाथ्रा जोङो मिथिनानै लांगोन बेवहाय जोङो मादै मोननो दं मादैया माबोरै सोलिदों हाथायालाय मोजाङै सोलिगासिनो दं बिजनेस मावो आङो बे एसे एनै बायस'नानै फानो बेनो आंना खामानिया बेसेबांसो बोसोर जाखो मादैया बेवहाय हाब मेरला बोसोर जाबाय 30 बोसोरसो जाबायदां 30 बोसोरसो जाबायदां माबायदि देग्लाय 9 एप्रिलाव बिधान सभा बिसायख'थिनि भट थुनो गोनां जागोन खुंफुं जानो थांगासिनो दं बेयाव माबायदि बिजाथि लुबैदों थुगोन जेराव थुनांगौहाय थुगोन आरो माथो माबायदि बिजाथि लुबैदों बिजाथियाथ' बे मोजांखौनो लुबैदों माखौ लुबैनो नोंसोरनि अनसायनाय नोंथांमोननि अनसायनाय माबायदि बिजाथि लुबैदों मोजांखौनो अनसायनायखौ लुबैदों आरो माथो थांनाय बोसोरफोराव मा मोनदों मा मोनाखै माबायदि नोंसोरखौ अनसायदों बे नोंथांमोननि बेवहाय बियाबनि बिजाथिया अनसायनायाथ' आंहा बिजनेस मावनायनि खनसे मोनखांबाय बेनो आरो गैया बेनिफ्राय देग्लायथ' गैया जेन'बा अरुनदयखौ मोनबाय बेनो अरुनदय मोनदों आरो मा मोनदों जेबो गैया आइबिएस गैया जेबो गैया सरकारि न' मोनदों ना मोनाखै सरकारियालाय मोनखांबाय लुगासिनो दं एसे आद्रा दङ दा हाजोबाखै एसे बारायबाय नालाय हाजोबाखै बेनो आरो लोगोसे जों आरो भटार्स रायजोफोर दंबावो आरो मादैमोन दं मादै बेवहाय मैगं फानदों बेवहाय बायदिसिना मैगं मैलाजों लोगोसे बेवहाय हाथाय बाजार खालामनो फैदों बेवहाय मादैनि बे गलायाव आरो बेबायदि जों मादैजों सावरायगोन मादैमोना बे जानो गोनां 9 एप्रिलनि बिधान सभा बिसायख'थियाव माबायदिहाय बिजाथिफोरनो भट थुगोन आरो गावसोरनि बेसेन गोसा भटखौ बिथांमोना होगोन बेबायदिनो मादै मा खबर मोजां ना मोजां माबायदि सोलिदों हाथाय बाजारा हाथायाथ' मोजां सोलियो औ माबायदि फाननो हागौ दिनै हादों एसे हादोंना औ ओमफ्राय 9 एप्रिलाव भट नोंसोरनि बेसेन गोसा भटखौ थुनांगोन मादैमोना माबायदि बिजाथिनो भट थुनो होननानै सानदों जोंहालाय बेनोखासै ट्रेक्टरानो ट्रेक्टरावसो थुयो जोंहा ट्रेक्टरनाव थुयो होननांलान्दां होनबाय थानांला बियो मादै सासे दं मादैया नै जा मोजां ना गोरान लाना फैदों 9 एप्रिलाव बिधान सभा बिसायख'थिनि भट थुनांगोन नोंसोरनि बेसेन गोसा भटखौ दा मा बुंगोन मादैया जे जायगायाव गिदिरसिन राजानोनो थुनोसै बेखौनो मोजां मोनो बयबो बेनोसै माथोबाव बेनो जाहैबाय जोंनि बेसाखिनियाल' मोजां जाथों फाननायाव आरो जों बिराद खस्थ'थारनि मानसि नालाय जोंनोबो एसे होनांगोन गिदिरसिन राजाया अरुनदय मोनदों ना मोनाखै बेफोरखौ मोनजोब्बाय गासिबो महिलाफ्रा सरकारि न'बो मोनबाय गोजोननायालाय दङ माने जोङो बेनोनो होगोन आरो खबरा मायाव होगोन नांगालनि सावगारियाव औ दाथ' बेनो देरहाबावगोन औ फोथायनाय दं बेनो गोजोननाया बेहायनो जोब्बाय दिनैनि थाखायबाथ' एसे मोजाङानो बायदि बैसागुनि सिजन जाहैबाय दा बैसागुनि कालेक्सन जाखिनि दंमोन बेखौ फाननो हागासिनो दं आरोना
बिदिनो दिनैनि थाखायथ' मोजाङानो बिदिब्ला मा होनना बुङो दा दतमा बिधानसभा बियाब नोंसोरनिया बे दतमा बिधानसभा बियाबनि सिङावनो बे सेरफांगुरि बाजार हाथाय दा फैगौ 9 एप्रिलाव बिधानसभा बिसायख'थिनि भट नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ थुनांगोन दा माबायदि भट थुनो होननानै सानदों साननायाथ' जाय केन्डिडेटआ मोजां थांखि लानानै जायानो मावनो सानदों बिथांमोननोनो होगोन होननानै जों गोसोआव साननानै लाबाय बेनोसै आरो माबाफोर बिजाथिफोरनि सायाव सायख'नोना सायख'वाखै माबायदि बिजाथिखौ लुबैदों जाया मोजां मावलांगोन बेबायदि बिजाथिखौ जोंनि थाखाय नांगौ आरोना बेनो दा दतमा बिधानसभा बियाबनि मायबाफोर सोलायनाय बा मायबाफोर मावनो गोनां थांनाय 5 बोसोर बा थांनाय बोसोरफोराव माबायदि खामानि मावदोंमोन बे बिथिङाव मा बुंगोन ओरैनोथ' जाय बिथां केन्डिडेटमोन बे जाबायदि मावबोदों जाहाथे बिनिफ्राय आरो साबसिन मावनानै देखायबावो बेखौनो लुगैदों आरो दतमा बिधानसभा बियाबनिनो भटार्स आब' दा फैगौ 9 एप्रिलाव बिधानसभा बिसायख'थिनि भट होनो गोनां जागोन बेसेन गोसा भटखौ दा बे बिथिङाव भटार्स महरै सासे मा बुंगोन दाथ' आं मा बुंनो जाय मोजां मावो बेनि थाखाय थांगोन आरो जोंनि भटआ मोजाङै मावनानै माबाबानो जाबाय बिथांमोनहा माबायदि बिजाथि लुबैयो बिजाथियाथ' जाय हारिनि थाखाय मोजां मावग्रा ओमफ्राय बेनोसै आरो हारिनि थाखाय मोजां मावनांगोन जौगानाय जोंनि बे जायगा एरियाखौ जौगाहोनांगोन आरो बेनोसै दा नोंसोरनि बिधानसभा बियाबाव UPPLनि बिजाथि दं BPFनि बिजाथि दं माबायदि बिजाथिखौ लुबैदों बिजाथियाथ' सिगां जाय जेरैबायदि मावलांदोंमोन बेनिफ्राय साबसिन मावलांथों आरो बेनोसै देग्लाय माबायदि बिजाथिखौ सायख'गोन होनना सानदों हारिनि थाखाय जाय मोजां मावगोन मादै माबोरै सोलिदों हाथाय बाजारा आं फानफेरबायाहाय दिनै दिनैसो लाबोलाबायदों मैखुन बायस'नानै लाबोलाबायदोंमोन नोंसोरनि दतमा बिधानसभा बियाबाव दा 9 एप्रिलाव नोंसोरबो भट होनांगोन नोंसोरनि बेसेन गोसा भटखौ दा माबायदि बिजाथि नों भट थुनो होननानै सानदों आरो माबाफोर सोलायनाय लुबैदों नामा सोलायनायाथ' आं गोदो सिख्ला समनिफ्रायनो नांगालमोन नालाय दासिमबो नांगाल माने नांगालबाबो आं जेबो अनसुंथाइ मोनाखै आरोना अदबदैयाबो गैया रेसन माइरंबो गैया दासिमाव नांगाल आङो गोसोआ मोननै मोनथाम जानानै दं आरो दा भटखौ बहा थुगोन जेबो अनसुंथाइ गैयाबा भट होना माला ब्लेंकआव थुना होगोन आं नांगौबा ब्लेंकआव थुगोन जेबो मोना नालाय मा दरखार दं भट थुनानै रावखौ आं होआ अनसुंथायानो गैयाबा सोरखौबा नाया माइगाब जुजायना बिदिब्ला मादिया जाय अनो बेनोनो भट होगोन जाय मानसिया अनसायगोन बेनो थुगोन अनसायनो थुनानै मा लाब दं होनानैलाय अनसुंथायानो गैयाबा दिनैसिम जोङो जिग' माइरं बायनानै जानांगौ गैया हाजिरा खामला मावनानै जानांगौ बिदिनो मालाबा मैगं बायस'लाबायनानै खस्थ' मस्थ' जानाय मालाबा बन फानलानानै जानाय आरो जेबो अदबदियाबो गैया जेबो गैया रेसन माइरंबो मोनजाया गैखाया आरोखि साननो थाङोबा दुखु गाबथावथाव आरो दा मा खावलायगोन मादैया दा आं गोसोआनो आंना बहरखौनो मोनबा रावनोबो अनसुंथाइ गैयाबा होनानै मा लाब दं बिदि सानदों आरोखि होनाया होगोन जेन'बा साननायनि गेजेरजों खिन्थु अनसुंथाइ गैयाबा होनानै जेबो लाब गैया आरोखि मादैया बेबायदिनो गोसोनि बाथ्राखौ फोरमायबाय मादैया बेबायदिनो थांनाय समफोरावबो बेबायदिनो गोबां भट गावनि बेसेन गोसा भटखौ होबोदोंब्लाबो बिथाङा सरकारि फारसेनिफ्राय एबा राजथान्दै MLA बिथांमोननिफ्राय जेबो अनसायनाय मोनाखै होनना बिथाङा खुद्रिनाय फोरमायदों आरो बिथाङा दुखु फोरमायदों दा बेनिखायनो बेबायदिनो फैगौ समाव बिथाङा भट होनायनि सोलाय बिदिनो बे लांदाङाव भट थुनायनि बिथाङा थांखि लादों मादैया आरो बेबायदिनो जोङो दतमा बिधानसभा बियाबनिफ्राय जों बेबायदिनो ग्राउन्ड जिर' रिपर्ट नोंथांमोननो होदों आरो बेबायदिनो जोङो दतमा बिधानसभा बियाबनिफ्राय भटार्स रायजोफोरनि गोसोनि बाथ्राखौ जों मिथिनानै नोंथांमोननि सेराव फोरमायदों आरो बे समाव आङो केमेरा पार्सन मिथिसार सरगियारिनि हेफाजाबाव आं किंगन मुसाहारिनि ग्राउन्ड जिर' रिपर्ट